संसारनि मलपाया सिगां तामो तामो अंनाय गोथार बाइबेलो हायहनै सिजाक दङ जिसु नकथारबाय दादाक दिदिक थाइसतै हातायो आचुगै तंगैखा आफरु पितर जाकब जहन ते एन्द्रिया तेप साके बिनिथानि फाइ हायहनै साफायखा जोंनो सादि अमरक बुफुर अंनाय हाके अमरक अंना फुरु बुबुतै तामो फुनुक जाग्रानाय जिसु बरकनो हायहनै साखा हुसके तंदी केबो बाय लामाता करर जाक्ति कानावो चबानि खरां खनावानो फिया हाकसालो चबा नांलायख्या हनै कक खनाफुरु तावानदि अब हायरक मा अंनायनो आफ्रुबो मल पायाख दफा बाय दफा चबा नांलायानो हा बाय हा नांलायानो रोंसा रोंसुओ बांला फायानो आसारि नांगोनो अमरक बोसा बानाफ्रु बहक साग्रा मानि हायसे नरक हुसके तंदी नरक खाजागै कुतत लांजागानो नरक थुम नग्रगो बुजागानो पत्मा काहाम साना बागै नरक गबर्ण रकबाय बुग्रा रकनि बसकांगो आनि बागै मा बासावानो बेबाक दफानि थानि बेबाक संसार गोनांगै कतमा काहाम मा पिरजाग्रानाय आनि बागै बेबाक बरक नरकनो नासलेवानो तामखे सय मान सुकनाय बरक बसे मोथांजाग्रानाय बहाय हनै बसाखा दफा बाय दफा नांलायानो हा बाय हा नांलायानो बांला कतर करमसाय फायानो रोंसा रोंसुओ आसारि नांगोनो बयार गोतों सिबानो पद्रेपद किरिमा सिंसा अंगानो फिया नखा रगो वानमा सिंसा मानिरक नुकजागानो अ संसारनि मल पाइनानि एबा अ संसारनि बेबाक बररकनि लांमा चनानि आ कक दाबुकनि कक कताल उंया बिसि साय साय सिकांनि सिमेनो गोथार इलेमबागो दादाक सिदाक सैजाक दंगो ते अ संसारनि गोबां मा लाई बुमावो दंगो बाइबेल गोथारनि दानियेल चैप्टार 2 verse 31 निस्मि 36 परिखे जों अर स्राय स्रायखे नुगो ताबुक बाय बिसि साय साय सिकांगो बेबिलन सिटिनि हाबुबाग्रा नेबुकादनेजार कायसा एमां फुनुक जाखा अ संसार मल पाइनानि बागै बाहायखे अंनाय आबो अंखा आबोहाय हाबुबाग्रा इमांगो कायसा मां तागजा कतर मा बाचाजाक नुखा आबो फान गोनां बेलाय कुसुकमा ते किरिमा सिंसाखि बाचाजाक आबोनि बखरखि रांसा गाहाम बाय स्नामजाक खाक्लाब बाय याग्रखि रुकफाइनि बहक बाय याफुं रखि पितलनि स्नामजाक बिनि याकुं रखे सर बाय स्नामजाक ते बिनि याफा तलाखे सर किसा ते हा किसा रवै स्नामजाक नों आबनो नायसिगै तंफ्रुओ नेबुकादनेजार आबनो नायै तंफ्रुओ खरकसानि याक बायफानो स्नामजाग्या आमतै हलं थुतायै नांफायै सरनि ते आ हानि याकुं रकनो सोबायै फन्द्रिक फान्द्राखे रोखा हाके सर हा पितल रुकफाइतै रांजाक बेबाक बाक्साके फन्द्रिक फान्द्रा खलायजाखा हाके संसारनि माइ फलानि जकाप हाय अंखा नकबार आबरक नक कबन्द्रवै तलांबायख्या कायसाफानो आबरक नकजाकलिया फियाबा मां दागजाकनो सोबायनाय हलंखे हासुक कतर मा अंगै बायख्या ते हाव कुपलं अंखा अबहायनो अंनाय बसकांनि सालो अ संसार मल पाइना फुरुओ आ हलं खरकसानि याक बायफानो खितार जाग्यावै फायै तंनाय आबो अंखा सुब्राय जिसु ख्रिस्ट अ संसार न सकमरनानि बागै फायनाय हाके अ संसार मल पाइथाकनि सालो बिनि याक बाय पायर जाकनाय अ संसार बिनि याक बाय सेस नामजाक मानिबा बिनि याक बायनो पाइनाय ताबुक जों गोबां मा वानसुकलायमा वानालायमा आबो मंसा बसुग्या तामखे पाइथाकनि सालो आ हलं दुलसा फायै हासुक कतर मा अंमाहाय ते वैसा संसार कताल ते नखा कताल अंनाय अबो इलेमबागो स्राय स्राय गोथार बाइबेलाव दं अ संसारनि मल पाइनानि तारिख तै सालमारि आबो अ संसारनि बररक खरक सापानो सावै मानिया गोथार बाइबेल ल अकक सुइजाक दङ निउ टेस्टामेन्ट गस्पेल मार्क चैप्टर 13 verse 32 33 जिसु हायहनि साका आ साल बाय आ जरा उफ्रु फाइनो के बसावै मानिया चुकनो हानि सुवारि रक बुया साजला बुया फासिमिसे आबसावै मानो हुसके तंदी छिचावै तंदी आ साल बुफ्रु उंनो नरक सावै मानिया ते बाइबेल अकक बतंगो चैप्टर 13 verse 30 अकक न मयतु नारकदि अ मलनि बररक बेबाक थैबेया सेनिनो अमरक बेबाक न अंगानो हाबाय नखासे कमावानोबा आनि कग्र कमागला हाके ताबुकसों 29 एप्रिल संसारनि बेबाक बररक थैबेनै हेनै जे कक्तमा सकफाय तंमानि आबो जे खनामानि हाय जतले अंगुलाक तामखे आ हलं फायै संसारनि गोबां मा बिरमान तै दसा थेपावै मानानोबा फिया बेबाक बररकनि लांमा कमा बायनाय तै संसारनि मल पाइनाय अवाहाय कक अंगानो हनै आं पयत खलाया हामबाय।